वेलकाम टू नेचार पाब्लिकेशन। नेचार पाब्लिकेशनाव नोंथांखौ बरायबाय। लोगोफोर, नोंथांमोननि सिगाङाव आं बे बाराव मोनसे ओरैबायदि गोनांथार बाथ्रा खिन्थानो आखायाव लादों जे जों साफ्रोमबो इन्टारनेट बाहायो, बायदिसिना पेजआव जों इन्टारनेट खुलियो आरो बायदिसिना गोसोबायदि जों सार्च खालामो। दा बेनि गेजेराव जों मालाबा जाथावथारै एबा आयेननि बेरेखा सार्च खालामो खालामफ्राङो एबा जोङो नांथारै एबा गोनांथि गैयै माखासे जोङो खोथाफोरखौ जों सार्च खालामो जायफोर आयेननि बेरेखा एबा जायफोर आयेननि गेजेराव दायनिगिरि जानो हागौ। दा बैफोरबादि दायनिगिरि जाथावथाव बाथ्राफोरखौ नोंथांमोनहा मिथिनानै लानो गोसो दंब्ला बे भिडिअखौ नायनो हागोन। लोगोफोर, बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनाय गासैबो बाथ्राफोरा आंनि गोसो जानानै बुंनाय नङा। नोंथांमोननो आङो बेखौ मोनसे फोरमानजों लोगोसे आरो नोंथांमोनखौ गोसोबादि नायनानै लानानै बुजिनानै लानो थाखाय मोनसे आं नोंथांमोननो राहा लामा होनो आखायाव लादों। लोगोफोर, जोङो बयबो मिथिखागौ मालाबा जोङो सोरबाया सोरनिबा सायाव बायदिसिना गाज्रि रावै बुंनाय एबा बै इन्टारनेटनि गेजेरजों माबा मोनसे दायनिगिरि मावनानै जोङो सोरखौबा पुलिसनि जिम्मायाव एबा पुलिसनि आखायाव थांनाय एबा माब्लाबा जेल जानांनाय एबा माब्लाबा गेदेरथार थैजासिम बायदिसिना साजा मोननायनि खोथाखौ जों माब्लाबा इन्टारनेटफोराव खोनादों जानो हागौ। लोगोफोर, बेफोरबादि दायनिगिरि हाबाफोरा जाहैबाय माबि आयेननि बेरेखा आरो बैफोरखौ मावोब्ला सरकारा मा खालामनानै बुङो बेखौ साइबार क्राइम एबा मा होनदों इन्टारनेटनि गेजेरजों सोलिग्रा मा होनो बुङो उदखारियाव खोख्लैनाय जायो। दा बे साइबार क्राइमखौ हमनो थाखाय एबा साइबार क्राइमनि थाखाय जोंनि भारत सरकारा साइबार ल हिसाबै माखासे आयेनफोर सोनानै होखाबाय। दा बे आयेनफोरखौ जोङो रावबो नायनानै लानो रोङाखै जानो हागौ। अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ अननानै जोबजासिम नायोब्लानो आं जोबजासिम बबेयाव हाबनानै आरो मा दं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव गासैखौबो डिटेलै फरायनानै लानो हानाय बायदि नोंथांबो गावबा गावै नोंथांमोना नायनानै लानो हानाय बायदि फोरमायगोन। दा बेनि सिगां नोंथांमोनखौ फंसे बाथ्रा बुंनो नागिरदों जे आं बे भिडिअनि सिगां मोनसे भिडिअ हगारखांबायमोन जायखौ आङो बे BA खोन्दोनिफ्रायनो मोनथाम आयदा लानानै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदोंमोन आरो मोनसेया आंनि गोसोनिफ्राय फोरमायदेरनायमोन। दा बेखौ नायनानै जायफोर बिथांमोनहा नुबाय आरो नायनो गोसो दंबा नायदो आरो नायनानै अननानै जुदि मोजां मोनाखैब्लाबो जाहाथे कमेन्टआव आरजाथावै बाथ्रा बुङा, बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ फिसा खावलायनाय थाबाय। फैदोब्ला जों जागायदिनि लोगोफोर। साइबार ल अफ इन्डियायाव माखासे गोबांथार मोन 18हालागै माखासे फिसा मा होनो साबजेक्ट मेटार रानलांदों। बिनि सिगां मोननै साबजेक्ट मेटार रानदों। बे जाहैबाय माबि दि कम्पिउटार एज ए टारगेट, मोनसे कम्पिउटारखौ टारगेट खालामनानै बाहायनाय मोनसे साइबार क्राइमाव हमजागोन। आरो मोनसेया जाहैबाय दा कम्पिउटार एज ए वेपन, कम्पिउटारखौ मोनसे वेपन एबा मा होनदों खामान हिसाबै बाहायनायनि गेजेरजों बिथांमोनखौ साइबार क्राइमाव खोख्लैनाय जागोन। दा कम्पिउटार एज ए टारगेटआव मा गोग्लैगोन, जेरै बाव मोननै माखासे थागोन। एग्जाम्पल होनि हेकिं खालामनाय, अबेबा मोनसे चेनेल बा सोरनिबा आइडि बायदिसिनाफोरखौ हेक खालामनाय, भाइरास एटाक, DOS टेक्स्ट अपारेटिं सिस्टेमनि सायाव एटाक खालामनाय, दा बेफोर गोलैगोन। फारसेथिं दा कम्पिउटार एज ए वेपन्स बेयाव गोलैगोन जाहैबाय थोंजोङैनो बेखौ मा होनना बुंगोन रियेल टेररिस्टआव खोख्लैनाय जागोन एबा आतंकबादियाव खोख्लैनाय जागोन। अब्ला बिनि अनगायैबो दा बिनि सिङाव डिटेलै गुवारै फोरमायनानै होलांनाय दङ। बेखौ नोंथांमोनहा आं दायो खिन्थानाय लिंकआव हाबनानै एबा दायो खिन्थानाय आयदायाव हाबनानै नोंथांमोनहा नायना लानो हागोन। दा बिनि अनगायैबो फिसा आयदा लानानै माखासे बाहागो रानलांदों। बेफोरो जाहैबाय मा होनदों, आं मोनफा फरायनानै होलांनि। आनअथराइज्ड एक्सेस एन्ड हेकिं, बे मोनसे जागोन। नैथियाव दङ ट्रजेन एटाक, थामथियाव दङ भाइरास एन्ड वार्म एटाक, ब्रैथियाव दङ इमेल एन्ड IRC रिलेटेड क्राइम्स, आरो बाथियाव दङ डेनियेल अफ सार्भिस एटाक, दथियाव दङ डिस्ट्रिबिउटेड डस, बेनि स्निथियाव दङ फरग्रेसि, दाइनथियाव IPR भायलेसन, बेनिफ्राय फारि फोरमायलांगासिनो दङ सार्भार टेररिज्म, बेनिफ्राय बेंकिं अर क्रेडिट कार्ड रिलेटेड क्राइम्स, बेनिफ्राय दङ ई-कमार्स अर इनभेस्टमेन्ट फ्रॉड्स दंबावो, बेनिफ्राय सेल अफ इलिगेल आर्टिकल्स, बेनिफ्राय दङ अनलाइन गेम्बलिं, बेनिफ्राय दङ डिफेमेशन, बेनिफ्राय दङ
pedophiles दङ, बेनिफ्राय आइडेन्टिटी थिफ, बेनिफ्राय दङ डाटा टाइटलिं, बेनिफ्राय दङ थिफ अफ इन्टारनेट आवार्स, बे दङ, बेनिफ्राय थिफ अफ कम्पिउटार सिस्टेम, बेनिफ्राय दङ बेसिकली डेमेजिं ए कम्पिउटार सिस्टेम, बेनिफ्राय दङ ब्रास अफ प्राइभेसि एन्ड कन्फिडेन्टियलिटी प्राइभेसि। दा बेफोरो फिसा फिसा मोनफा मोनफा आयदायाव रानजानाय आरो बे रानजानायनि सिङाव मोनफ्रोमखौबो गुवारै बेखेवनानै मोनफा मोनफा एग्जाम्पल होनानै बाहाय मा मा दाय जायोब्ला बेसोरबादि क्राइमाव गोग्लैगोन एबा बेसोरबादि आयेनजों हमजानाय जागोन बेखौ बिथांमोनहा बै मा होनो पेजआव गासैबो डिटेलै लिरनानै होजोबदों इंराजि रावजों। नोंथांमोना जाय इंराजि रोङाबा गुबुननियाव सोंनानै लानानै क्लियारै बुजिना लानानै नोंथांमोना नेटखौ एबा गावबा गावनि मा होनो इन्टारनेट सालायनायखौ आब्रुथियै सालायना लागोन। बेखिनि दानिया बैफोरनि गेजेराव आं नोंथांमोननो सरासनस्रा जोङो माखासेखौ जोङो मा होनो माखासे बेनि क्राइमनि हाबाफोरखौ जों मावखाया, जेरै एट्राक्ट खालामनाय बा सोरखौबा मा होनो टेररिज्म वेपन हिसाबै जों बाहायनाय बेखौ जोङो फ्रायानो मावा। नाथाय जोङो मा मावो, जोङो फ्रायानो फेसबुक, वाट्सएप, इउटिउब, इन्स्टाग्राम बायदिसिना जोङो बाहायो। दा बेफोरनि बाहायनायनि गेजेराव जोङो नुवा नुस्लाबा बावनानै मालाबा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लाङो। दा बैफोर गोरोन्थिफोरखौ आङो बर'नि मोनब्रै मोनबासोल' खिन्थानो आखायाव लादों। बेनिफ्राय नोंथांमोना बेयाव डिटेल नायजोब, आरो डिटेल बेखौ आं खिन्थानानै लाजोबनांगौबा भिडिअआ जोबोद गोलाव जागोन आरो बेयो जाथावथाव नङा। बेनिखायनो बयबो गोसो जानानै नोंथांमोना दायो खिन्थानायाव नायबानो जाबाय। दानिया बर'नियाव आं नोंथांमोननो मोननैसो खिन्थानो लादों जे नोंथाङा जायखिजाया टेक्स्ट लिरनानै ससियेल मिडियायाव हगारा मानो एबा भिडिअ खालामनानै हगारा मानो एबा अडिअ खालामनानै हगारा मानो, बे हगारनाया नेटवार्कआव जायखिजाया वेबानो हगारा मानो, इउटिउबानो जाया मानो, फेसबुक, इन्स्टाग्राम, वाट्सएप जेरावखि जाया मानो, नोंथांमोनहा बेबायदि लिरनानै बावनानै एबा भिडिअ खालामनानै सोरखौबा धमकि होनाय, सोरखौबा बुथारनो नागिरनाय, सोरखौबा सिगिनाय रावै नोंथाङा बेखौ बाहायोब्ला नोंथाङा अब्ला बै मोनसे रोखोमनि क्राइमाव गोग्लैहैगोन आरो नोंथाङा निस्सय साजा मोनगोन। बेनिफ्राय नोंथाङा गुबुननि एकाउन्ट नेटवार्कनि जायखिजाया एकाउन्टखौ वाट्सएपआनो जा, फेसबुकनि वाट्सएपआ फेसबुक एकाउन्टआनो जा एबा इन्स्टाग्रामानो जा एबा इउटिउबनियानो जाया मानो, बिथांमोननि इउटिउब एकाउन्टखौ एबा फेसबुक एकाउन्ट जायखिजाया एकाउन्टखौ हेक खालामनो थाखाय नोंथाङा सेस्था लायोब्ला जाय खालामजागोन बिथाङा नोंथांनि केस होयोबा नोंथाङा बै क्राइमाव गोलैगोन आरो अट'मेटिकलि जाय खालामजादों बे जेबो खालामाब्लाबो नाथाय नैबे सार्भार क्राइमनि जानाखि मानसिफोर, जानाखि मा होनो जायफोर साइबार क्राइमनि जायफोर हाबा मावो बिथांमोनजों नोंथाङा निस्सय दायनिगिरि जागोन। नोंथाङा कपिराइट गोनां जायखिजाया टेक्स्टआनो जाया मानो, जायखिजाया भिडिअआनो जाया मानो, अडिअआनो जाया मानो, जायखिजाया भिडिअआनो जाया मानो, बेखौ नोंथाङा कपिराइट गोनांखौ कपि खालामनानै नेक्स्ट नोंथाङा नोंथांनि एकाउन्टजों पस्ट खालामोब्ला नोंथांखौ कपिराइट गोनां मानसिया नोंथांनि सायाव जुदि केस होयोब्ला अब्ला नोंथाङा बै क्राइमाव गोग्लैहैनो हागौ। बेनिफ्राय नोंथाङा टेररिस्टजों सोमोन्दो गोनां वेबफोराव जुदि सार्च खालामनानै टेररिस्टनि वेबफोरखौ मिथिया हसिया बा मिथिनानैनो नोंथांमोनहा नायनो होननानै जुदि गोसो जानानै नायफ्राङोब्ला नोंथाङा बै क्राइमाव गोग्लैनायनि खाबु दङ। ओंखायनो जायखिजाया टेररिस्टनि लिंकफोराव जोङो हाबनाया मा होनो मोजां नङा। बेखिनि आरो नोंथाङा मानसिनि देहानि खथि खालामनो थाखाय जायखिजाया भिडिअ एबा जायखिजाया आदबजों सोरनिबा देहाखौ खथि खालामनो थाखाय माबा मोनसे मोजां रावजों बुंफ्लानानै बायदिसिना मा होनो भिडिअ खालामाबानो एबा अडिअ खालामाबानो एबा मा होनो टेक्स्ट लिरनानै एबा जुदि माबा मोनसे एप बानायनानै एप्लिकेसन बानायनानै जुदि नाजायोब्ला नोंथाङा बै क्राइमाव गोग्लैनायनि राहा दङ एबा गोग्लैनायनि खाबु दङ। बे आरोबाव नोंथाङा सरकारि वेबसाइटखौ जुदि माब्लाबा टेस्ट नायनो होननानै हेक खालामनो नाजाफ्लाङोब्ला नोंथाङा बै क्राइमाव गोरलैयैनो गोग्लैगोन। आरो नोंथाङा टेररिस्टनि हाबाफोर जेरै बम बानायनाय, बम ब्लास्टखौ बोरै खालामो, ट्रेन हाइजेक माबोरै खालामो, एर'प्लेन हाइजेक माबोरै खालामो, किडनेपखौ जों माबोरै खालामो, किडनेप खालामनायनि राहाफोरा मा दङ,
बेफोरबायदि बायदिसिना आरजाथावै खामानिनि थाखाय नोंथांमोना सुलु लायोब्ला निश्चय नोंथांमोना बै क्राइमाव गोग्लैनो राहा दङ। नोंथां खास्रि बिस्रि बुथारनाय, हास्रोदनाय, थै गनाय, लं थं सावगारि बायदिसिनाफोरखौ नोंथाङा उदाङैनो ससियेल मिडिया एबा बायदिसिना बैफोर बिजोंफोराव नोंथाङा खुलायै हगारनो मोननाय नङा। निश्चय नोंथांमोना ब्लर खालामनांगोन, बायदिसिना खालामनांगोन, आरो नङाबा हगारियानो मोजां। आरो हगारोब्ला नोंथांनि सायाव निश्चय माबा मोनसे क्राइमाव गोग्लैहैगोन आरो बिनि राहाया नोंथाङा लाजागोन। नोंथाङा बेंकनि जायखिजाया सुबुंनि बेंक एकाउन्टनि सायाव जुदि माबा मोनसे सिखाव खावनो नाजानायानो जाया मानो, एबा नोंथाङा ब्लक खालामनो नाजानाय एबा रां खावनो नाजानाय एबा बायदिसिना सुलु लाखोमाबाय थायोब्ला नोंथाङा बै क्राइमाव गोग्लैगोन। बेनि अनगायैबो बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ नोंथांमोना गुदि खिथा नायनो थाखाय नैबे आं खिन्थानायाव थांबानो जाबाय। वेबसाइटआ जाहैबाय cyberlawsindia.net। बेखौ नोंथांमोना सार्च खालामब्लानो थोंजोङै नुनो मोनगोन। आरो नुवाब्ला नोंथांमोना निश्चय आंनाव कमेन्ट हरगोन, आरो कमेन्ट हरोब्ला नोंथांमोननो आं लिंकखौ नोंथांमोननो कपि खालामनानै हरगोन, आरो नोंथांमोना गोसोबादि नायनो हागोन। लिरनानै होखादों, खनसेबाव नोंथांमोननो फोरमायबावदों। साइबार CYBER लस LAWS इन्डिया आइखौ सिमलैनो होजोबनांगोन। सार्च खालामनायाव जेब्लाबो गोसोआवला बेखौ सिमलैनो होजोबनांगौ .net। बे होननानै नोंथांमोना सार्च खालामोब्ला नुगोन, आरो गासैखौबो नुजोबगोन आरो बुजिना लानो हागोन। दा अब्ला लोगोफोर, भिडिअआ जुदि नोंथांनि थाखाय साबजाथाव जादोंब्ला लाइक खालामदो, शेयार खालामदो, आरो जुदि गोजोनाखैबा डिसलाइक खालामदो। बास बेयावनो नोंथांमोननि गोजोननायखौ आं मिथिनो मोनगोन। नाथाय गाज्रि रावै, आरजाथावै रावजों नोंथांमोना जाहाथे कमेन्ट हरा, बेनि थाखाय नोंथांखौ गुरै खावलायहरनाय जाबाय। आरो मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लोगोफोरनियाव शेयार खालामनानै खिन्थाहरदो, जाहाथे बयबो मिथियो आरो जों बयबो सुबुंफ्रा बर' जानानै जोङो बैफोरबादि क्राइमाव गोग्लैयालासे जोङो आब्रुथि हारि हिसाबै जोङो गावखौ गसंथालांहोनायनि राहा लामाखौ मोननो हायो। बेनि थाखाय नोंथांमोनखौ गुरै खावलायहरनाय जाबाय। आरो गासैबो जाहाथे भिडिअखौल' नायालाबानो बै लिंकआव हाबनानै नोंथांमोनहा गासैखौबो बुजिना लानानै सांग्राङै जोङो साबधानै गावखौनो रैखाथि होनाय बादियै जोङो नेटवार्क बाहायनो सोलोङो। बेनि थाखाय नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै।